खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। भरालु दैमायाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। भारतारि अख्रां रौनिया हानजाया अरुणाचलनि दैबाना जानायाव नांथानाय सा 14 सुबुंफोरखौ रैखा खालामदों। पाकिस्तानखौ हेफाजाब होनानै दासिम सा 81 सुबुंफोरा जोबथेसालियाव। रन्जन शर्माया रायजोनि बिसायख'थि कमिशनार महरै समायखिरा लाबाय। गुवाहाटीआव लाभलिना बरग'हाया मोनसे बक्सिं एकाडेमि खुलिनो थियारि। साइबार दायनिगिरिफोरा सोनाब बेंगलनि सासे फालांगिरिनिफ्राय नोगोद 90 लाख रां थगायदों। टुरिबारि ब्लक बिपिएफ दोलोआ मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय सा 60 फरायसाफोरखौ मान बावदों। 7 बोसोरनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सानै सुबुङा खाजाबाय। बगाजुलियाव मैदेरनि उदखारजों सासे सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटीनि मानफारा साखाथियाव थानाय भरालु दैमायाव सासे सुबुंनि गोथै सहखौ गोजावनानै थानाय थासारियाव बोखांनो हादों। फाथासिल आमबारि पुलिसआ गोथै सहखौ मोननायनि उनावनो थावनियाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। गोथै सहखौ सुब्रजित फाल जानो हागौ होननानै जायगानि सुबुंफोर आरो नखरनि सोद्रोमाफोरा सन्देह खालामदों, जाय थांनाय शुक्रबाराव गोमानाय सासे लाइमोनमोन। मख'नो गोनांदि गोमानाय नखरा फाथासिल पुलिस थानायाव गोमानाय सुबुंनि फोरमायथि होदोंमोनब्लाबो थोजासे हेफाजाब होआलासे उदालबाक्रा पुलिस थानायाव दैथायहरफिननाय जादोंमोन। बबेखानि गोमानाय नखरा सानै सेंग्राफोर फारियै राजिब आरो सनाय मुंनि सुबुंखौनो बुथारनायनि दाय होदों। पुलिसआ आथिखालाव बेनि बागै नायबिजिरनायजों लोगोसेनो गोथै सहनि सिनायथिखौ रोखा खालामनो नाजागासिनो दङ। भारतारि अख्रां रौनिया हानजाया दिनै फुङाव रैखाथियै अरुणाचल प्रदेशनि लवार दिबां हायेनाव गोब्राब अखा हानानै दैबाना जानाय बमजिर दैमायाव थाबथानानै थानाय सा 14 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों। आसाम आरो अरुणाचल प्रदेश सोरखारा गोख्रैनो हेफाजाब होनो खावलायनायनि उनाव मोनसे MI-17 हेलिकप्टारखौ बाहायनानै बे हाबाखौ खालामनाय जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। थाद'नाय गैयै गोब्राब अखा हानायनि जाहोनाव सनिबारखालि सेप्पा सोनाब बिधान सभा बियाबाव बाना गामि आरो सेप्पाखौ फोनांजाबग्रा हायुङारि राजा लामायाव हा गिसिखानायजों सा 7 सुबुंफोराबो दुखुनांथावै जिउ गोमादोंमोन। अरुणाचल प्रदेशनि मन्त्रि मामा नाथुङा बे जाथायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो रायजो राजाफोरखौ दैज्लां बोथोराव मोनायाव दावबायनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। बेखौबो मख'नो नांगोनदि रबिबारखालि मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ आसाम, मणिपुर, सिक्किम आरो अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रिफोरजों ओनसोलाव गोहोम गोग्लैनाय गोब्राब अखा हानायनि बागै सावरायनायखौ फोरमायथियो आरो मिरु सोरखारनिफ्राय हेफाजाब होनायनि बाथ्रा होयो। बे समाव भारतारि बोथोर बिगियान बिफाना 6 जुनसिम अरुणाचल प्रदेशआव गोबां अखा, बारहुंखा आरो सारन्थाइ गोग्लैनायनि बागै सांग्रांथि फोसावदों। पहलगाम जाथाय जानायनि उनाव भारत-पाकिस्तान दावहानि उनाव पाकिस्ताननि फारसे मदद होनायनि थाखाय रायजोआव आरोबाव सानै सुबुङा हमजाबाय। हमजानाय सानै सुबुंनि सिनायथिखौ दिलबार हुसेन होननानै सिनायथिनो हादों, जायखौ सनितपुराव खानाय जादोंमोन आरो गुबुन सासेखौ हाफिजुर रहमान होननानै मिथिनो मोन्दों। बिखौ कामरुप पुलिसआ खादोंमोन। मख'नो गोनांदि रायजोआव भारतनि सुथुर हादर पाकिस्तानखौ हेफाजाब होनायनि थाखाय हमजानाय सुबुंफोरनि अनजिमाया गासै सा 81 सिम बांबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव आसाम पुलिसआ पाकिस्तानखौ हेफाजाब होनायनि थाखाय सा 81 सुबुंफोरखौ जोबथेसालियाव दोननाय बाथ्राखौ फोरमायथियो। आसाम पुलिसनि बे हाबाया थारैनो बाख्नायथाव।
रन्जन शर्माया रायजोनि बिसायख'थि कमिशनार महरै समायखिरा लाबाय। मख'नो गोनांदि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ राजभवनाव मोनसे गोनां नेमखान्थि हाबाफारिनि गेजेरजों रन्जन शर्माखौ रायजो बिसायख'थि कमिशनार महरै समायखिरा लाहोबाय। मख'नो गोनांदि बिनि सिगाङाव आसाम सोरखारनि गाहाय नेहाथारि डक्टर रवि कथाया बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय रायजो बेंगिरिनि गनायथि खावलायदोंमोन। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव एडिशनेल चीफ सेक्रेटारि डक्टर जे.पी. एक्का, आसामनि रायजो बेंगिरिनि कमिशनार आरो नेहाथारि एस. मीनाक्षी सुंदरम, एडिशनेल चीफ सेक्रेटारि कल्याण चक्रवर्ती आरो रांखान्थि कमिशनार आरो नेहाथारि बीरेन्द्र मित्तालजों लोगोसेनो गोबां गागि सोरखारि मावख'गिरिफ्रा रायजो बिसायख'थि कमिशनार महरै समायखिरा लाहोनाय बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। अलिम्पिकनि मेडेल देरहागिरि लाभलिना बरग'हाया गुवाहाटीआव बक्सिं एकाडेमि गायसननो थाखाय थियारि। लाभलिना बक्सिं एकाडेमि मुंनि बे एकाडेमिया 5 जुननिफ्राय लाइमोन बक्सारफोरखौ फरायगोन। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नुजाथिगोन आरो मावख'आरि महरै एकाडेमिखौ बेखेवगोन। एकाडेमिनि थाखाय गावनि नोजोरखौ फोरमायनानै लाभलिनाया बुंदोंमोन दि बे एकाडेमिया मोनसे फोरोंथाय फोथारनिख्रुइ बांसिन। बेयो मोनसे सिमांखौ आबुं खालामनाय आरो आंनि थाखाय आरो आसामनि गोबां लाइमोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मोनसे सिमांखौ दिन्थिनाय, जायफ्रा गोसो गुदुं बक्सिंनि रिंआव आगान होनो लुबैयो होननानै फोरमायो लाभलिनाया। साइबार दायनिगिरिफोरा सोनाब बेंगलनि सासे फालांगिरिनिफ्राय नोगोद 90 लाख रां थगायदों। बबेखानि बे जाथायनि उनाव साइबार दायनिगिरिफोरखौ सन्दाननानै सोनाब बेंगल पुलिसआ दिसपुर पुलिस थानानि हेफाजाबजों गुवाहाटीआव सिग्रोमगासिनो दङ। पुलिस सुलुंनि बायदिब्ला साइबार दायनिगिरिफ्रा सोनाब बेंगलनि सासे फालांगिरिनिफ्राय नोगोद 90 लाख रां थगायनानै खारदोंमोन। बे जाथायनि उनाव रायजोनि पुलिसआ दायनिगिरिफोरनि मबाइल फन लकेशननि सायाव बिथा खालामनानै गुवाहाटी सौफैनानै सिग्रोमदोंमोन। नायबिजिरगिरिफोरा साइबार दायनिगिरिफोरखौ मणिपुरनि होननानै सिनायथि होदों। चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलाव थानाय 19 नं तुरिबारि ब्लक कमिटि BPF दोलोआ देग्लाय 2025 मायथाइयाव मेट्रिक आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गासै सा 67 फरायसाफोरखौ मान बावदों। बे मान बावनाय हाबाफारिखौ मासि दैदेनदोंमोन तुरिबारि ब्लक BPF दोलोनि आफादगिरि सन्थराम बसुमतारिया। जोबोद मेहेरगोनां बे मान बावनाय हाबाफारियाव BPF दोलोनि लाइमोन गांखं आफादगिरि रिन्जय बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। लोगोसेनो बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन एबा BSUनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारियाबो बाहागो लादोंमोन। बेनि अनगायैबो तुरिबारि ब्लक कमिटि BPF दोलोनि बिबानगिरि खलिलुर रहमान, सिन्टु साख्लादार, शंकर भौमिक, पुर्न बसुमतारि, नरेन राय आरो गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। तिनसुकिया जिल्लायाव सासे 7 बोसोरनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय खौराङा रायजोनाङैनो बयखौबो रागा जोंखांहोदों। दासिमाव बे जाथायजों सोमोन्दो थानाय 2 सन्देह गोनां सुबुंफोरखौ खानो हाबाय। बे जाथायनि बागै ओनसोलाव हेंथा दिन्थिफुंनानै दुखु सैनांनाय नखरनो थाबैनो न्याय होनो आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रोङै साजा होनो गोख्रोङै खावलायदोंमोन। बबेखानि जायगानि सुबुंफोरा आसाम अरुणाचल प्रदेश सीमायाव थानाय दिरा गेट ओनसोलनिफ्राय सन्देह गोनां 22 बोसोर बैसोनि राजा कर्मकारखौ हमनानै थाबैनो पुलिसनो गथायनानै होनाय जायो। बेनि उनाव हमजानाय कर्मकारनि सिमान लानायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ गुबुन सासे 25 बोसोर बैसोनि श्याम मुरारिखौ खायो, जाय केहं टी स्टेटआव थायोमोन। हमजानाय सानैबो सुबुंखौ आथिखालाव तिनसुकिया सदर पुलिस थानायाव दोननानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ। बे समाव पुलिसआ भारतीय न्याय संहितानि धारा 65 साब क्लज 2 आरो 103 क्लज 1 आरो आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि एबा पक्सो आइननि धारा 6 नि सिङाव मोनसे गसर थिसननाय जाबाय।
तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा हाग्रा बिफाननि बेन्दोंआव थानाय बगाजुलि सालबारि गामियाव थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेरजों सासे सुबुङा जिउ गोमादों। भुटान हाजोनिफ्राय ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा गामि गामि हाबनानै थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो उदखार खालामबोबाय थानायनि गेजेरावनो दिनै हरनि समाव सालबारि गामिनि सनेस्वर बरगयारिखौ बुथारनानै जिउ फोजोबलाङो। मिथिनो हानाय बायदिब्ला साखाथिनि न'नि बेराखौ सिफायनानै माइ जाबाय थानायखौ मिथिनानै टर्च लाइट लानानै मैदेरखौ होनो नाजानायावनो हाग्रानि मैदेरा सनेस्वर बरगयारिखौ होसोबोनानै गाग्लोबो आरो जायगायावनो जिउ फोजोबलाङो। बे जाथाया हरनि 1 रिंगासो समाव जादोंमोन। मख'नो गोनांदि सिगां समनिफ्राय बगाजुलि ओनसोलाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै गोबां सुबुङानो जिउ गोमानो गोनां जाबोबाय। नाथाय हाग्रानि मैदेरनिफ्राय रैखाथि मोननो हानाय राहाखौ दासिमबो मावफुंनो हायाखै, जायनि थाखाय बे ओनसोलनि रायजोफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिदों। बे बिथिङाव कुमारिकाटा हाग्रा बिफानाबो हाग्रानि मैदेरनिफ्राय रैखाथि होनायाव फेलें जानायखौ दुखु फोरमायदों। बगाजुलि सालबारि गामिनि सनेस्वर बरगयारिया हाग्रानि मैदेरजों जिउ खोमानानै लानो गोनां जानाय नखरनि सोद्रोमाफोरनो सोरखारनिफ्राय थाबैनो अनसुंथाइ होनो नांगौ होननानै दाबि खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।